बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ रुंसारि गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि गोसोखां खाम्फाखौ बेखेवदों। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय ब्रह्म ज्योति सेवाश्रम दैमालुआव रुंसारि गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बाबानि गोसोखां नेरसोन खाम्फाखौ बिटिआरनि सीएम मानगोनां प्रमोद बर' बिथाङा बेखेवफैयो। बिथाङा बेयावनो थायोमोन आरो गोलाव सम सोमावसारनाय समाव बिथांनि खाथियाव फैदोंमोन आरो बिथांनि बोसोनफोरखौ खोनासङोमोन होननानैबो बुंथियो बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ। गोबां गेबें लामाफोरखौ दिन्थियोमोन बिथाङा। बिथांनि जिउआ अरायसम सोरगोआव आलो गोजोन थानो हाथों आरो अरायसम बोर सारस्रि हरथों बेनि सायाव आरज गाबो। बिथांनि साननाय हनायजों समाजनि दैदेनलांजानायाव समाज आफादजों लोगोसे दुलाराय माहारियानो आवगायलांनो हागोनखौ मिजिंथियो। फैबाय थानाय दानि मुगानि जौ जुवा आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो गुबुन गुबुन थासारिफोरनिफ्राय जाहाथे उदां जानो हायो बेनि सायावबो बुङो। बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि फै। गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बिथांनि मुसुखाखौ दिनै बेखेवदों बे गहपुर आलुपारायाव आरो बिथांनि बेवहायनो बिथाङा थायोमोन। जोङो गोलाव सम जोंनि जे सोमावसारनाय एबा आफादनि गुबुन गुबुन खामानि मावबाय थानाय समाव बिथांनि खाथियाव फैयोमोन आरो बिथांनि बोसोनफोरखौ जोङो खोनासङोमोन आरो बिथांनि जि साननाय हनाय एबा सानथौ सानस्रिफोरखौ जोङो खोनासङोमोन आरो बिथाङा जोंनो गोबां गेबें लामाफोरखौ बिथाङा दिन्थियोमोन। दिनै ब्रह्म धोरोम आफाद हिसाबै एबा ट्रास्ट बयबो खौसेयै बिथांनि मुङाव मोनसे मुसुखा गायसनदों आरो बे मुसुखा गायसननाय जि हाबाफारि बे बेखेवनायाव आंखौबो हांख्रायनाय हिसाबै आं नुजाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांनि जिउआ अरायसम सोरगोआव आलो गोजोनै थाथों आरो बिथाङा अरायसम बोर सारस्रि हरबाय थाथों जे बिथांनि साननाय हनायजों समाजखौ दैदेनलांनायाव ब्रह्म समाज आफादजों लोगोसे दुलाराय माहारियानो जाहाथे जोङो आवगायलांनो हायो। आरो दिनै जोंहा मोनसे मावनांगौ हाबाया बेनो जे फैबाय थानाय जेनेरेसनखौ जोङो गेबें लामाजों दैदेनलांनांगोन। जौ जुवा एबा उन्दै बैसोआव हाबा जानाय गुबुन गुबुन थासारिफोरा जोंखौ एखमबा जोबोद डिस्टार्ब खालामो एबा जेंना लाबोयो। दा बेफोरनिफ्राय उदां जानांगौबा उन्दै समनिफ्रायनो जोंनि साफ्रोमबो लाइमोनफोरखौ फरायसाफोरखौ जों आध्यात्मिकता जेखौ बुङो स्पिरिचुवेल बेखौ जों फोरोंनांगोन। पापा मा पुण्यआ मा मोजाङा मा गाज्रिया मा जेखौनोखि फरायसालिफ्राव स्कुल कलेजफ्राव फोरोंनाय जाया। दा बिनि थाखायनो आङो ब्रह्म धोरोम आफादखौ साबायखर बावदों जे बिथांमोना बे खामानिखौ गोख्रोङै मावगासिनो दङ। गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जि ट्रास्ट बिथांमोनाबो माखासे खामानि मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव बयबो धोरोम आफादफ्रा गावबागाव फोथायग्राफोरखौ लानानै एबा जोंनि समाजनि मानसिफोरखौ लांनानै गोख्रोङै खामानि मावलाङोबा आं मिजिंथियो जे जोंनि माहारियाबो मुलुगाव मोनसे जौगासार माहारि जानो हागोन थाबैनो। दा बिनि थाखायनो आङो नैबे गहपुर आलुपारा दैमालु बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बयखौबो साबायखर बावदों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habibari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers bring knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.